सिंह ब्रह्म नोंथां दावराव देख्रेब नोंथां दिनै बड'फानि बे मुर्तिनि खाथिनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोनखौ साबधान खालामो मानोना नोंथांमोननि बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव खैसारियै बाथ्रा बुंनायनि थासारियावनो बड'फानि मुर्ति बुख्लाबनो हानाय मानसिनि जोनोम जादों बर' हारियाव आरो दिनै बिनि थाखायनो जोंबो नोंथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना दिनै बर' हारियाव मा मोजां मावबोदों बेखौ बुं मा मोजां मावनांगौ बेखौ बुं नाथाय दिनै बर' हारिनि जारिमिनाव जालांनाय बर'नि गोरोबथाखौ लानानै गोबां एबसुनि आन्दोलनजों एनडिएफबिनि आन्दोलन बिएलसिनि आन्दोलनाव मुंख्लं जानानै फैनायनि उनाव बिटिआर गोरोबथायाबो मोनसे मान गोनां गोरोबथा जाय संबिधाननि अधिकार फेहेरनांगौनि खोथा दं जाय समाव आलादा रायजो मोनथ'यैखाय बेबादि संबिधाननि अधिकारजों जुजिलांनांगौनि मोनसे थासारि दङ आरो बेखायनो दिनैनि दिनाव बड'फानि बे मुर्तिनि खाथिनिफ्राय जोङो बेखौ फाहामफिननाय लुफ्रामफिननाय बे जायगाखौ रैखाथि होना लाखिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिफाव लागोन आरो बर' हारिखौ रैखाथि होलांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिफाव लागोन मुसलपुराव थानाय बे गोजोनपुरि पार्कआव जोंहा बड'फानि मोनसे बावहाय मुसुखा दङ आरो बे मुसुखाखौ थांनाय साननैसो सिगाङाव जाय सुबुंफ्रा बेबादि मोखां देख्लानानै गालांबाय आरो बेखौ जोङो दिनैहाय मुसलपुराव थानाय जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे पार्कनि सिङावनो जोङो मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि लादों मानोना बिथांनि मोखां देख्लानायजों दिनै बर' माहारिनि मोखां देख्लानाय मानोना बिथाङा बर' हारिनि बिफा आरो दिनैनि दिनाव बिनि थाखायनो जोङो दुखु मोनदों जे जाय बिथाङा मुसुखा महरै रावखौबो सिगिनोबो हाया रावखौबो दुसिनोबो हाया खालिबोल' जोङो बर' फिसाफ्रा थांनानै थानानै बिथांनि मान सन्मानखौ लानानै बर' हारिया थांनानै थांनांगौनि थाखाय जिबादि मोनसे बिथांनि फोरोंलांनाय बर' हारिखौ दाफ्रामनो लानाय गेरेमसा बर' माहारि सोरजिनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबोनानै बिबान लानानै दिनै बर' हारिखौ फोजाखांलांनाय सासे जे बिथाङा बर'नि बिफा आरो बिनि थाखायनो जोंहा दिनै गोसोआव जोबोरै दुखु मोननाय फैदों जे बेबादि समाजाव सुबुं जोनोम मोननाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद मुगैथाव आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे थानसालिनिफ्राय जोङो खावलायगोन जाहाथे उनाव आरो इयुनाव बेबादि बर' माहारिखौ बेबादि मोनसे दुसिनो हानाय गावनि हारिनिनो बिफाखौ लानानै गावनि हारिनि गेजेराव गुबुन थासारियाव बबेबा मुंख्लं खाम्फायाव बबेबा थानसालियाव बबेबा गोथार जायगाफ्राव माहारियारि बादखौ नासयनानै जुजिनानै जुदि दिनैनि दिनाव मोखां देख्लानायनिफ्राय मुंख्लं खाम्फाफ्राव पस्टार थाबनायनिफ्राय जुदि दिनै जागायोबा दिनै बर' हारियाव बिनिख्रुइ दुखुनांथावसिन जेबो गैया मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ फोरोंलांनाय जोंनि एबसुनि जोनोम खान्थिनि जाय दाराखान्थिजों जोंनि संबिजितनि जोङो माहारियाव जुजिनाय सोलोंथाइ समाजखान्थि रांखान्थि आरो राजखान्थि अधिकारनि थाखाय बाथ्रा बुंलांनांगौ जुजिलांनांगौ बे गासैबो थासारिखौ दिनै बड'फानि मोनसे गोहोजों बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननायाव दिल्ली दरबाराव बड'फानि मुंख्लं खाम्फा गायसननाय मुसुखा गायसननाय लामा गायसननाय दिनै इन्डियानि हम मिनिस्टारजों लोगोसेयै गासै आसाम नाङै जोङो बड'फानि मुङै फरायसा सान फालियो आरो बड'फाखौ लानानै दिनै जिबादि मान मर्यादायाव बर' हारिया गनायथि सिनायथि मोनदों आरो बेखौ लानानै दिनै बे मुसलपुरनि गोजोनपुरि पार्कनिफ्राय जों आरोबाव गोसोखांहोनो लुबैदों आरो जाय मानसिफ्रा सानदों नामा बड'फानि मुर्ति बुख्लानानै एबसुखौ सांग्रां खालामनो नोंथांमोना बड'फाखौ बुख्लानानै दिनै बर' हारिखौनो सांग्रां खालामबाय आरो बिनि थाखायनो जाय मानसिफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुसिनो थांनानै दिनै एबसुनि आफादगिरिखौ बायदिसिना सोंखारिनो थांनानै दिनै नोंथांमोना बर' हारिखौनो सोंखारिगासिनो दं दुसिगासिनो दङ आरो बेबादि माखासे बेआइनि खामानि मावग्रा सुबुंफोरखौ नोंथांमोना थुलुंगा होगासिनो दङ जायनि थाखाय जोनोम मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोन बादि मानसिखौ जुजिलांनो थाखाय नोंथांमोन बादि गोसो बेंख्रा मानसिफोरखौ जुजिलांनो थाखाय जोनोम मोननाय बे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि मावनायाव माहारिनि मोजांनि थाखाय जोंनि राजखान्थि अधिकारनि जाफुंनांगौनि सार्थआव दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो कमप्रमाइज खालामनाय नङा आरो बिनि थाखायनो बे पार्कनिफ्राय फिन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि समायखिरा माहारियारि बादनि सम आरो खान्थिखौ लानानै जोङो जेखि खामानि मावा मानो बर' हारिया खहा जाथाव जों जेबो खामानि मावनाय नङा आरो जों मावबोआखैबो जोंनि जारिमिनावबो गैया आरो बिनि थाखायनो जाय सुबुंफ्रा गावसोर सानै साथामखौ लानानै बर' हारिनि गेजेराव बायदिसिना रुमाव जिरायनानै राजखान्थि खालामनाय रुमाव जिरायनानै समाज दानो नागिरनाय रुमाव जिरायनानै रांखान्थि फेहेरनो नागिरनाय मिडियायाव फैनानै बायदिसिना दुसिफैनाय बड'फा हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय जोंनि माइबं हाउसखौ लानानै दिनैनि दैदेनगिरिफोरखौ दुसिनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ अमर सिंह ब्रह्म नोंथां दावराव देख्रेब नोंथां
दिनै बड'फानि बे मुर्तिनि खाथिनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोनखौ साबधान खालामो। मानोना नोंथांमोननि बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव खैसारियै बाथ्रा बुंनायनि थासारियावनो बड'फानि मुर्ति बुख्लाबनो हानाय मानसिनि जोनोम जादों बर' हारियाव। आरो दिनै बिनि थाखायनो जोंबो नोंथांमोनखौ खावलायगोन, नोंथांमोना दिनै बर' हारियाव मा मोजां मावबोदों बेखौ बुं, मा मोजां मावनांगौ बेखौ बुं। नाथाय दिनै बर' हारिनि जारिमिनाव जालांनाय बर'नि गोरोबथाखौ लानानै गोबां एबसुनि आन्दलनजों एनडिएफबिनि आन्दलन बिएलसिनि आन्दलनाव मुंख्लं जानानै फैनायनि उनाव बिटिआर गोरोबथायाबो मोनसे मानगोनां गोरोबथा, जाय संबिधाननि अधिकार फेहेरनांगौनि खोथा दं, जाय समाव आलादा रायजो मोनथ'यैखाय बेबादि संबिधाननि अधिकारजों जुजिलांनांगौनि मोनसे थासारि दङ। आरो बेखायनो दिनैनि दिनाव बड'फानि बे मुर्तिनि खाथिनिफ्राय जोङो बेखौ फाहामफिननाय, लुफ्रामफिननाय, बे जायगाखौ रैखाथि होना लाखिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिफाव लागोन। आरो बर' हारिखौ रैखाथि होलांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिफाव लागोन। आरो बेबादिनो दिनैनि दिनाव बर' हारियाव जुदि बेबादि गेदा गिदि मानसि जोनोम जानो नागिरनायखौबो लानानै दिनै जोङो बिथांमोनखौबो सिदा खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांगोन। मानोना नोंथांमोननाव जि आखाइ दं जोंनावबो दं, नोंथांमोननाव जि खुगा दं जोंनावबो दं, नोंथांमोननाव जिबादि आथिं दं जोंनावबो दं। आरो बर' हारिनि जारिमिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक आन्दलन, सिलाइनि आन्दलन आरो गुबुन रोखोमनि आन्दलनखौ बारसिबोनाय बे दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा। दा नंखायनो दानि जेट जेनेरेसननि, गोदान जेनेरेसननि आथालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सायावबो नोंथांमोना दिनै खैसारियाव दुसिनानै बायदिसिना बानसावनानै बर' हारिनि मान सन्मानखौ बड'फानि मुर्ति देख्लानानै मान सन्मान हानि खालामनो नागिरनाय जायफोर मानसिफोर सुबुंफोरा जोनोम मोनदों, बेफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फोजोबस्रांलांगोन। आरो बर' हारियाव बेबादि मोनसे मोजां थासारि गायसननायाव जों खामानि मावगोन। आरो बिनि थाखायनो नोंथांमोननि दारै जाहाथे दिनैनि बादि आरोबाव बड'फानि मुर्ति बेख्लानाय, दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुसिनाय, बेजों लोगोसे जोंनि जेरावखि जाया मुंख्लं खाम्फा बायदिसिनायाव बायदिसिना थाबदेरनाय फुनदेरनाय बेफोर थासारिनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो बिनिखायनो नोंथांमोननि दारै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे गोजोनपुरि पार्कनिफ्राय जोङो खावलायबाय।